पहिलानो सिनि प्रेस मिडियामा हामबाय तै सिनि आमचाइनि सिनि क्लाबनि प्रेसिडेन्ट तै सिनि त्रिपुरामथनि वारियर्स रक दंगर जागा ब्रह्म जतन हामबाय तै स्पेशली सिनि बिसिंग फाइमा जाफायखा सिनि कामिनिंगै सिनि खरबसा टीपीएस अफिसार सालपा जमाति आगे सिनि लाइजाक आगेनि सिबिनि सिनि लाइमनि बरक बेलाय कपाल काहाबर पारागो तिनि फाइमानि बिसिंतै बनो मा फायखा सिनि दा देबराज दंगर सिनियर लीडर तै गोबां मार जागानि क्लाबनि मेम्बार दङ क्लाबनि लीडर्स दङ अमा हायगोन जों तिनि क्लाबनि मुं हामक्राय मथा क्लाब बरक गोबां मा बिसि रमै बरकनि जे कायसे डिमान्ड दंमोन आनि थानि जे सामुं दंमोन केराम कायसा फानो बरक टाइम पास खायनि प्लास गोबां मा सामुं हायारावबो याप्रि रमानि काटेगानि मुसुकमानि बाङैनि बरक तिनि वामचाइनि प्लास क्लाबनि बरक रक आनि थानि कायसे प्रपोजल रमानि दङ हायनि बागै आनि साकबाय थां आनि अन पकेटनि खरसा हायगोन आं तिनि पाइतय फैगै बरक कायसा केराम बोर्ड कायसा याफाय रखैमोनि नगराय गामिनि सिनि हामक्राय मथा क्लाब बेलायके क्लाब कसाम हाइसिस अर फाइमानि परे आं साइमाखा बरकनि कन्ट्रिबिउशन बरकनि फुटबल लगबो थुंगै बरक बेलायकेनो सिनि जात अमाय कायसा क्लाब कसाम अर जागा क्लाइजाक बरकनि साकथार मुंबाय सुबाय मानो हाइफानो आसुनो कयनै लुकुरकनो जारा नाय दंनाय रकनो अमा हाइकेनो जों सिनि क्लाब रकनो सोंथै संसागा नांग कामि कामिगो तमाने हमले सिनि सराय रक स्पेशली जारा यट दंनाय रक बेलायकेनो केफे मानै बे कुबुलगै स्पेशली चिनि तिप्रासा आमचाइ रगो नगो नगो पारा पारागोनो ड्राग्स एडिक्टेड बरक गोबां मां दं हाइसि बैखे साका थाङो स्पेस थाङो बैखे मुनु थाङो बैखे डाक्टर इन्जिनियर रंगो बरक कत कत रंगो फियाबा चिनि तिप्रासा रगो ताबक ड्राग्स सालायमानि बिसिंथै ताकपानो खोलोग लायजाक ओ खोलोग जाक थैतो तैनो तेवैसा बांचिरैना रगानि बाङैसे बुमा बुफारक रिहेबिलिटेशन सेन्टार मार हफिगै रां मानलि 7,000 8,000 रगैसे रां खरसा खागि बसानो मुथांना जोंके बैखे लेखा फरा खायरगै बाइके बरक मुनि सुसनागोन अमा हाय साइतो मुनि बिसिंथि रां फैसा खरस खागि जोंके मुथांना रगानि सुदु जिबना रगानि बाङैसे कष्ट खालिमा दं अमा बेलायखेनो साया हाजिसिनि तिप्रासा आमचाइगो अमा हायके ड्राग्स बायजे कुकुरजाक दंमोन इसराइलवनो जारासिनि मेडियानि बिसिंथि नाय दंनाय आं बरन थानिगो जारा यदनो स्पेशली कयगा मुसुगु प्लीज जों ड्राग्स नि याफानि मुक्ति नांनाय हायनि बाङै कामि कामिगो जों क्लाब संसा नांनाय पारानि लुक जे यट इज द बैकबोन ऑफ द नेशन होजागोबा क्लाब सं जदि बासा खांके स्राइराव ज तनो थिगनां मा थांनाय बर गोबां मा खेला दुलागो गोबां मा हाय इनडोर गेम्स गोबां मा इवेंट्स दंगर जागा बर पार्टिसिपेट खाइ दं खांके बर लामा हायागो जे याप्रि रोमानि काटेगि फाइखांके सिनि भविष्य सिनि फ्यूचर तेबो कुसु कानाय सिनि तिप्रासा बो बैहायनो सालसा कुसुगो कागै बोमों खालायि मेने आसि नोंसोर हामबाय।